खावलायहरनाय थायो रैसुमै नार्जारिया अबे जायगायाव दङ थाबैनो फैफिनथों गथ' गथायफ्रा अना खाना गाबगासिनो दं मैयानिफ्रायनो। स' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनिबो गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायबाय। स' लोगोफोर दिनै आं मोनसे ओरैबायदि माने गोसोआव ओरै दुखु बायदि लोगोफोर आं दिनै गोसोआव ओरैबायदि दुखु मोना मोनसे माने बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। स' लोगोफोर जों माने ससियेल मिडियानि गेजेराव थाङोब्ला बा इउटुबाव थाङोबा बा फेसबुकाव थाङोबा आरोना जों माने ओरैबायदि जोंनि माने मा होनो जोंनि बर' हिन्जाव खारनाय बा सोरबा बुरि हिन्जाव खारनाय बा सोरबा हौवाजों हिन्जावजों लाना खारलायनाय सोरबा सासे सानै गथ' गोनांनि हिन्जावाबो खारनाय बेफोर जाथाया माने जोंनि बर' हारिनि गेजेराव जागासिनो। आरो दाख्लै साननैसो जोंनिया माबा बहुद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। जेरै बुङोबा दाख्लै बावैसो गुबुन जायगायाव जिथुनिखि जोंनिनो बर' मानसि बिथाङा मैदेरजों गाथारनानै सासे सिख्लानि जिउ गोमालांबाय। गोबां जाथाय जालांगासिनो आरोना जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। नाथाय बे जोंनि बर'नि गेजेरावल' माने ओरैबायदि जाथाया सोमजिगासिनो जेनेबा माने सोरनिबा हिन्जावा खारनाय सोरनिबा माबाया खारनाय एकदमबारे नानाथा रखमनि माबा जालांगासिनो आरो। नाथाय बे बिथांमोना जाय जिथुनिखि बेबायदि खामानिखौ मावगासिनो आरोना जोंनिया हमना ला जेनेबा ओरैबायदि आरो खोथाया दा जेनेबा आं मोनसे भिडिअ नुदों माबायावहाय इउटुबाव थांदोंमोन आङो। इउटुबाव थांनाय लोगो लोगो आं मोनसे भिडिअ नुदों जेनेबा बेवहाय सानै गथ' दङ खुदिया उन्दै गोरलै गथ'सा आरोना। दा बेखौ आं बे भिडिअखौ नुनानै ओरैबायदि गोसोआव दुखु मोनदों आरोना। बेयाव फोरमायनाय बायदिब्ला बे भिडिअआव फोरमायनाय बायदिब्ला माने बिनि हौवाया बा फिसाया बे माने गुबुन जायगायाव खामानि मावनो थाहैदों। दा बे समावनो माने बे हौवानि फिसाया जेनेबा गावनि फिसायखौ गारनायजों लोगोसे मस्थ' एकदमबारे अन्थाव बाथाव गथ' सानै दङ जेनेबा बिसारा सासेया हौवासा नामाथाय ओमफ्राय सासेया हिन्जावसा। बे सासेयाथ' गाइखेरानो गाराखै जेनेबा खमैबाबो हमना ला सापस ओरैनो इयो सामथिं 3 इयार्स बा 2 इयार्स बिदिनो गथ' आरोना। बेफोरबायदि गथ'खौ जेनेबा बे सासे बिमाया जोनोम होनानै जेनेबा बे दा गथ'आ बे गथ'नि बिमाया आरोना बेयो सोरजोंबा थांदों ना मादों दा माने बिसानि न'खरनि मानसिफ्रा माने मिसिं जादों होनना फोरमायदों। जुदि बायसान्सआव जुदि बे बिनानावा जुदि बबेबाफोर थांनानै जुदि थाहैदोंब्ला एबा माबादोंब्ला बे फैफिननांगौ। मानो होनब्ला बे एसेग्राब अन्थाव बाथाव गथ' गोरलै उन्दै खुदिया बे खुदियाखौ गारनानै बिनि गोसोआ माबायदि एसेग्राब थाहैनो हाखो फालाय। माने ओरैबायदि दुखुनांथाव आरोना जाथाया जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माने ओरैबायदि जाथाय सोमजिगासिनो। सोरनिबा हौवा लाना खारनाय सोरनिबा हिन्जाव लाना खारनाय सोरनिबा हिन्जावा खारनाय सोरनिबा हौवाया खारनाय माने बेफोरबायदिखौ नुयोब्ला जोंनि गोसोआव बिराद दुखु मोनो आरोना। नाथाय बेनि हौवाया जे बे खामानिखौ मावनो होनना थाहैदों गुबुन जायगायाव नाथाय बे हिन्जावा साननांगौमोन जे हौवाया मानि थाखाय बे गावनि हिन्जाव आरो बिसि गथ' गथायखौ गारनानै मानो गुबुन जायगायाव खामानि मावनो थाफैदों। नाथाय बे खोथाखौ सानालासे आरो लोगोसे गावनिनो फिसा असे बे हमनानै ला सापस बे 2 बोसोर बा 3 बोसोर जानाय खुदिया आरो सासेयानो मा जादों बे गथ'नि माबाया बैसोआ खमैबाबो ओरैनो जादोंबा 6 बोसोर बा 5 बोसोरनि गथ' हिन्जावसाया दै ओरैबायदि दुखुनांथाव। माने सोरनि गोसोआव दुखु मोना ओरैबायदि दुखु मोनो माने माबाखौ नायब्लानो भिडिअफोरखौ नायब्लानो माबा गोसोफ्राव खायसे खुसि मोनलाबायो एकदमबारे गुबुन हारिनि माबायाव नुवा जोंनि बर'नि गेजेरावल' बेफोरबायदि भिडिअखौ जों नुनो मोनो। मानो माने दाथ' आरो ससियेल मिडियानि जुग नङा होमबा लोगोफोर ससियेल मिडियानि जुग दा बयबो एसे एनै माबा मिथिबानो गोबां रोखोमनि माबा मेम्स बानायो माबा माबि बानायो थ' मा बुंनो लोगोफोर। स' आं बारा गोबावखौ बुंला। स' लोगोफोर बेयावहाय बिसा न'खरनि मानसिया माबायदि दुखु फोरमायदों नायलाय एसे नायनानै ला। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामलाय जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि माने जाथाया जाहाथे सोमजिया जायनि जाउनाव बै बिथांमोनखौ नुनानै जोंनि इयुन जेनेरेसननि उन्दै खुदियासा हौवासाफ्रा माने बेफोरबायदि लामाखौ लालांबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव सानसे ओरैबायदि माने गाज्रि मा होनगोन बेखौ थासारिया सोमजिगोन। मानो होनना बुङोब्ला दिनै हमना ला सासे गथ' गाइखेर जानाय गथ'खौ जुदि सासे बिमाया गारना खारोबा बा सासे बिफाया गारना खारोब्ला बेफोरबायदि सोलिलांबाय थायोब्ला इयुन जेनेरेसननि जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो जुदि बेफोरबायदिखौ एसे नुलांबाय थानानै बा सोलोंलांनो हायोब्ला खाबु मोनोब्ला अब्ला जोंनि बर' समाजनि गेजेराव गोबां गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। आरो जाय बिथांमोनखौ बेबायदि खारनाय माबाफोरखौ जोंनिनो गेदेर गोलावफोर दङ बिथांमोना बे माबाखौ माने मा खालामनांगौ गोख्रों एक्सन लानांगौ आरो हमनांगौ आरो लोगोसे बे बिथांखौ जायखौ साजा होजाथाव बिथांखौ साजा होनांगौ जायखौ साजा होजाथाव नङा बेखौ बुजाय आजाय माबानानै दोननांगौ आरोना।
स' लोगोफोर बिदिबा नोंथांमोना न'खरनि मानसिफ्रा माबायदि दुखु फोरमायदों स' लोगोफोर नायनानै लादो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा आरो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनाय जों जाम्बा मानसिनि गोसोआ जों माने बेफोरबायदिखौ नुबा गोसोफ्राव गाबखाङोलै लोगोफोर मिथिबाय स' लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम आरो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनाय आरो भिडिअखौ नाय बिथांनि न'खरनि मानसिया मा फोरमायदों नाय जों सिबायलां नानिया बेनो नै ओमफ्राय बे नानि ना बाबु ने इयो आहार गाराखैमोन होनदों ने गाराखै अ ओमफ्राय दा जेनेबा मालानिफ्राय गोमामोन नोंनि मा जायो जेनेबा बे गोमानाया आंनि बिहामजो बिहामजो असे औ ए ओमफ्राय मालानिफ्राय गोमा बियो मैया फुंनि 8टानिफ्राय 8टा औ न'खराव माबाफोर एसे नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा जेनेबा जायाखै जेबो मिथिया जोङो ओमफ्राय जेनेबा सोरजोंबाफोर कलफोर फनफोर रायलायोमोन नामा जेनेबा नों एसेसो आन्दाज दंमोन नामा जेनेबा बेखौबो मिथिया जों गोजान गोजान जायोमोन आंहाबो खामानि मावबाय थायो हाजिरा ओमफ्राय बे न'आवनो थाबाय थायो जेरावबो थाङा जेबो रायलायनायफोरखौ जों मिथिया दा अबेहाय दंहैयो बे गथ' सानैखौ गारनानै फैफिनगोन ना फैफिना जों मिथिया बेखौ ओमफ्राय दा जेनेबा नोंनि नोंहामजोआ दे गोमानानै दङ लोगोआवहाय माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै थांदों नामा बे लानानै थांजोबदों जेबो गैया ओमफ्राय दा नोंसालाय अबाव दं होनदों केरेलायाव दंहैयो नै दा सप्तायावनो गाखोगोन गारि खामानि मावनो थाहैदों ने औ लोगोफोर ओरैबायदि अन्थाव बाथाव गथ'फ्रा दा मा गाबदों नामा बिसोरो गाबगासिनो ओंखामखौनो जाया ओमफ्राय ओरै दङ नै मा होनदों नोङो हिन्जावनि रैसुमै नार्जारिनि बिदा नोङो रैसुमै नार्जारिनि बिदा असे ने ओमफ्राय जेनेबा नोङो मा बुंगोन आंथ' दा मा बुंनो गोरलै गोरलै गथ'फोर दं नै अना खानानो गाबगासिनो मैयानिफ्रायनो ओमफ्रायो दा फैफिनोला मोजां जागौ आरो ओमफ्राय जायफोर सोरबाफोर नुसनबायोला अननानैहाय स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन जेन' बे नुग्राफ्रा कन्टेक्ट खालामहरो मोनबाय बायोबा खिन्थाहरो अना खाना जोंबो फैफिननायखौहाय लुबैयो आरो दा बेबायदिथ' सानबेसे खारखुमानानै थाबाय थानो दा अननानैहाय सोरबाफोर नुसनबायोला खोन्थाहरनो गुरै खावलायहरनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंबो नोंनि बिनानावखौहाय फैफिनजानायखौ लुबैदों ने ओमफ्राय माला गोमादों होनदों मैया औ ओमफ्राय जाथि बाहागिफोरनाव खबर लादोंना लायाखै लादों लाजोब्बाय गासिनावबो जेरावबो गैया फन लांदोंना लाङाखै फना लांदों ओमफ्राय मबाइला सुइच अफ खालामनानै लाबाय आरो दा आच्छा मैयानिफ्रायनो फन बुगासिनो ओमफ्राय फनानो सुइच अफ थानायावहाय दहायहाय माबा मिसिं रिपर्ट होनाय जाबाय जोङो बे गामिनि महिला जानानै अननायनि गेजेरजों खावलायहरनाय थायो रैसुमै नार्जारिया अबे जायगायाव दङ थाबैनो फैफिनथों गथ' गथायफ्रा अना खाना गाबगासिनो दं मैयानिफ्रायनो अननानै फैफिनथों थाब दा गामिनि गासैबो दुखु मोनदों आरोना मेगनाव मोदै लादों दा ओरैबायदि दुखुनांथाव आंबो दुखु मोनफैदों मानो होनोब्ला बिमाखौ गोसोखांनानै गथ'फ्रा गाबगासिनो दङ नै दा बयबो शेयार खालामनानै हो बे भिडिअखौहाय जाहाथे बे रैसुमै नार्जारिखौ जेरावखिया नुवा मानो रायजो राजाफ्रा लाखिनानै न'खरसिम खबर हरनो हायो रायजो राजाफोर बे रैसुमै नार्जारिखौ अबावबाफोर नुदोंबा खोन्थाहर बे मबाइलावनो माने कन्टेक्ट नाम्बारखौ आं होखासिगोन नालाय बेहायनो हरबानो जाबाय ओमफ्राय नोंसोर एसे एनै फनफोर रायलायनाय मानाय बा दावराव दावसिफोर एसेफोर खोनायो नामा गैफेरा जेबो मालायबा न' सिङाव मा रायलायो मा मायो मिन्थिफेरा मानो बिदि गोदाव सोराव साननांगौ नोंलाय एफा मोजां मोजां फिसाखौ गालांनानैलाय नांलाय गैया खमलाय गैया फिसायानो फैसाखौ हरबाय थाखायो माथो आराम जानायावलाय मानो खस्थ' नाङा खामला मावहोआ मा मावहोआ जाहोदों मानो एफा मोजां मोजां गथ'खौ गारनानै थानांगौ फैफिनदो आनै रैसुमै अबाव दङ नोङो